Hello, Sonaफोर गुड मर्निं फुंबिलिनि बोरिसिम खुलुमनाय बावहरबाय नै सनाफोर एसे अखा हालायबाय दै जाजोबलायबाय नै जाखाला लामायानो बे फुटपाथजोंसो थाबायनोसै आङो ओरैबायदि जारलाना बाजाराव एसे थांनो फैबाय मटर साइकेलानो थाव जोबना होनानै नै थाबायनांबायसो माइथाय मिस्टारा नारनानै लांग्रोबाय ओरैनो न'सिम बथल लायोबाय गारिया हरसे अखा सिनानै गैया मटर साइकेला बन्द' जानानै थाबाय अखा बाना जायो क'क्राझारानो जाला मेन र'डआनो दै जाजोब्बाय बासनि टिकेट लायनोसै नै मिस्टारा थांसिगोन नालाय दिनै दसेनो माबा सान्दुं दुंगोन बायदि जालायबाय ख्रां दुंखांना होबाय अखा गना होबाय मा जाखो बियो ना एसे लांनोसै नैबेयाव थारुनजों जानो मा ना दङ नायनि बौ बाजार क'क्राझार बौ बाजारनि अखा हानानै जि जारला खालामलायबाय साथाबो लाबोआखै जोङो बोराय बुरै मटर साइकेलजोंसो फैलायलायदों अखायाबो हाखायाखैमोनबा जों ओंखारबा सान्दुंसो दुंहां जादोंमोन दसेनो अखा हाब्रबलाबायलायबाय नै ज्राव ज्रावनो ना कमन काटखौनो लासाबबाय नै नाखौबो नायै कमन काटखौल' फसायो गोथांजों जाबजों बेखौनो लानोसै थावना थावा थारुनजों संसै सिजोबबोबाय नै जेबो मोनजालांला सिजोबबोबाय गैया गारियाव थाव गैया होननानै आंखौ थांलाय फैलाय खालामबाय ओजों फारसेजों थावा सोहैलायबायनो गारियानो जाला खम जारला हरसे अखायाव दोनबाय दाना आंखौसो खस्थ' सिग्लोबबोजोबलायबाय नै ओंखारबानो सियो जालालाय ड्रेसानो बा गांसे खनसे गानस्लायनांगौ फात्ता गैला नै दहाय लाबोनाय ना कमन काटजों थारुनजों होख्लायबाय नै गोरोरोनो थारुनजों ना एसे बावनांगौ र' एम्फौ एवदों मिस्टारा बिराद मोजां मोनो एम्फौ जानो ओमफ्राय एम्फौ लानानै फैबाय दाखालि नायखादोंमोन बिसमुरियाव ओमफ्राय बिदि फिसा फिसानि थाखायनो लाबोसै ओमफ्राय नै दा बे फिसाबाबो लानानै फैफिनबाय आरो गावनो जा मोजां जाखाबाय गोलाव लावदें बिराद गोबाव जाबायमोन खिन्थु आं जायैया दिनै जानोबो लुबैदों ओमफ्राय बोरैबा जानो नागिरबा बोरैबाबो मोनो आरोखि एम्फौखौ एसे आंना गन्थंआ एलार्जि जायो नालाय बेखौ जाबा जाबाय होनबाय दिनै ओंखाम जानोसैलाय ज'नो दिनैल' ज' मोनजाथ'नोसैलाय एसे 5-6 माससोआ ज' मोनजालालाय मिस्टारा थांनोसैलाय दिनै ओंखाम जाना लागोरसैलाय दा ज' थाबाय थानानै एसे बोरैबासो मोनहांदों थांनो नागिरनायखाय दिनै बिराद गोबाव जाबायमोन ना जोङो ज' थानाया
जाबाय नै बोरैबा मोनबाय माला गाबोन जाबाय एम्फौ हो जानो हाया मासे साखिनायबाय गाबगासिनो मा साखिनाय दिनै थांबाय मिस्टारा ओमफ्राय गोसोखौ बोरैबा मोन्दों आरोखि आंहाबो माने बेसेबा गोबावनिफ्राय ज' थांबायना ओमफ्राय हारसिं थांनायखाय गोसोखौ बोरैबा मोन्दों आरो गावहाबो बोरैबा मोनलांबाय गावहाबो हारसिं थांनांबायना बोरैबा मोनलांबाय आरो ओरैनोबाबो थाफाबाबो आङो सिगाङावबाबो थांबाथाय बोरैबा मोनोमोन आरो सानफ्रामबो ज' थाबाय थाग्राना ओमफ्राय साननैसोआ एसे थानो सुखुनाय नंला आरो गोसोखांलांबाय थासिगोन माथो खालामनो उफाय गैया माखौथो जानो थाङाबाबो जायाना थांहोआबाबो जाया थाङाबाबो जाया खुनुरुखुम बोसोरथाम मावनानै फैथोंसै आरो थांनायखौबो भिडिअखौनो खालामनो हायासै आङो माने थानो हायासै आरो ओंखायनो भिडिअ बानायबाय थायासै आङो दा नै सासे लोगो फैनानैसो आंनो गोसोखौ एसे मोजां मोनबाय आरोखि रायलाय होनलाय नङाब्ला बिदिनो बायदिसिना सानफ्लांनाय बा बिसिनायावनो उन्दुनानै थाबाय थादोंमोन आङो ओमफ्राय साख्रि नै सासे लोगो फैनानै थाइजौ खाजि जालायनो नागिरबाय जोङो आङो न'निफ्राय थाइजौ लाबोखानाय दंमोन नालाय मैयानो दा बेखौनो खाजि जानोसै जोङो ज'नो Dale, mami. बिराद गोथाव मोनबाय सिगांनो बावलायबायसो खालि लगायनायाव बिराद साइज नुखादोंमोन बिदिनो भिडिअआबो आंहा बावखायोसो भिडिअ बानायनाया गोथाव जाबाय दा खुरैयाव जायाखै आंसो जानो हायाखै आनै जायाखै नों दंमोन ना मानसियाना